गोजोन मोनाबिलि रायजोफोर बयनोबो अननाय आरो सिबिनायखौ हरनानै आं दिनै बे मोनाबिलि समाव भिडिअ फैब्रबनो गोनां जाबाय। मोनसे गोजोनथाव खौरां, जोंहा नबजित नार्जारिनि भटिं नाम्बारा सफैबाय। भटिं नाम्बारा सफैबाय आरो भट होनाया ओरैहाय सनिबारनि मोनाबिलिनि 9 बाजिनिफ्राय समबारनि फुंनि 9 बाजिसिम बेखिनिया जाबाय भटिं समय। आरो खनसे खोनासंबाव, सनिबारनि मोनाबिलिनि 9 बाजिनिफ्राय रबिबारा थाबाय, लोगोसे समबारनि फुंनि 9 बाजिसिम भट होनो हागोन नोंथांमोना। भट होनाया ओरैहाय मिस कल होनांगौ। नैबे नाम्बारखौ आं खोन्थानोसै। डायल जाबाबो नोंथाङा रिसिभ खालामाबानो जाबाय। मात्र मिस कल होबानो थेंक इउ होननानै फैगोन, अब्लानो जाबाय आरोखि। नाम्बारा जाहैबाय, लिरना ला नोंथांमोना, 9152915246। बे नाम्बारखौ डायल खालामना मिस कल हरबानो भट होनाय जाहैगोन आरोखि। आरो खनसे खोनासंबाव, 9152915246। Every Saturday to every Monday morning, माने सनिबारनि मोनाबिलिनि 9 बाजिनिफ्राय समबारनि फुंनि 9 बाजिसिम नोंथांमोना भट होनो हागोन। तो बिदिब्ला आं बे साननैयाव गेजेराव नोंथांमोननो जेबो फोरमायनो हानाय नंला। दायित्वआ नोंथांमोना भट होनायल'सै। तो बिदिब्ला रायजोफोर, सोरहाबा जुदि मबाइलाव रिचार्ज गैयाबा गाबोननो सोनानै लाखादो अननानै, लोगोसे भट होनो थाखाय थियारि जादो, जानजि खाफ्रादो। मानोना जोङो, आं मैयाबो नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय, आसामाव 3 बादायगिरि दङ, भटआ रानलायनाय जागोन। ओंखायनो जोंना खौसे जाखाबाय, आरो गुबुननिबो बुंबावनो थाखाय आं असमियाजों दाहाय बुंगोन। तो बिदिब्ला रायजोफोर, नोंथांमोना जानजि खाफ्रादो, बयबो गोसो होनानै भट होदो आरो नबजित नार्जारिखौ देरहाहोनानै बर' हारिनि मुंखौ लाखिनो हेफाजाब होदो। बिदिब्ला गोजोन मोनाबिलि रायजोफोर, खुलुमनाय बावहरनाय जाबाय। जै बर' हारिनि।